आयौ मालै बियो बे जाबाय बानलु गोरान देनाय। हैद मा खालामब्रा बेखौलाय? अ हौवा गोदान दाथ' नों बेलेगावसो दङ आरोथ' दा जोंनि आलासि जाबाय नालाय नों बेखायनोथ' एसे जोथोनथ' लानांगोन ना। बेजोंलाय मानोलै? इन्जय आलु आंनि बिब'खौ लांग्रा बिसाला। नै नोंखौ दाबो मोजाङै मोजांसो सोंदों आङो। आंनि मामि इलिसाया बोरो? बहा लांना दोनहैदों नोङो? दे खिन्था गोख्रैनो, नङाबा नैबे पाउडारखौ नोंनि मोखाङाव दाफबनानै होजोबगोन आङो। बेनोसै हेन्डसामसिन नुबावगोन। माथो होनो बस? बे फाग्ला बिदिनो जायो नामाब्रा? ओमफ्रायथ' र' माबा आइ बिखुनजो? जानला मानला दाबुं मिथिबायना? दा थावसो होबावगोन आङो। अ सरि बिखुनजोआथ' दा जाथ'वासैलै। हा हाबायानो केन्सेल जाबायना। बांद्राय खेला नङा दे, खिन्थादो मोजाङै मोजां सोंनायावनो, नोंनिनो मोजां बेबो। दे आं माबोरै खिन्थाबावनो दिनै? माने मा होनबावनो आङो? नाय मादैखौनो होनस्रानांसिगोन दे। दाथ' स्ट'रियानो एसे बेलेग जाबायना, माबोरै फोरमायबावनो आंलाय? इलिसाखौथ' र' बिराद गोसो थोनाया थोखायोमोन आङो। मा होनदों नोङो? माने गोदाव सोराव बखिनाया बन्द' खालाम, मोजां खिन्था। आंल'थ' नङा बेबो फसायखायोमोनब्रा आंखौ, ओंखायनोसो आंजों थांदोंमोन दा बिलाय। दाथ' ओमफ्राय थोरि आंथ' बिदि होनना मिथियामोन ना। बेखौ मिथिया नोंलाय? मा होनबावनो आङो, माबोरै फोरमायबावनो दिनै? बे जाबाय आंनि गोसो सिंनि दुखु आरोना। आं मा सोंदों नों मा बुंगासिनो? र' मादै खिन्थागासिनो ना आं बेखौनोथ'। दाथ' आंबो बहा मोनथिगौमोन बेफोरबायदि जागोन होननानै। इलिसायानो दाथ' गुबुनजोंसो ब्लद बिरलांबाय। दा साननानै नायलाय आंबो बेसेबां दुखु मोनगासिनो। आयु लांबा लांनानै नों बेफोरबायदिसो बुंबावदों, बाहाना खालामबावदों। बिदि जेबो नङा, गावबो गोसो जानानैसो थांखादोंमोन आंजों। थगायथारदोंलै बे साला। थगायाखैलै आङो भाइ, मानो थगायनांगौ दिनै? ओमफ्राय आं सैथोखौनो बुंदों दा। नोंखौथ' पुलिसनोसो हरनोसै, गोख्रै सोंबाबो खिन्थायाना नोङो। आंखौ हरना मा जाबावनो? दाथ' ओमफ्राय बियो गुबुन सेंग्राजोंसो थांखाबायबा दायाथ' बिनिसो। नोंसाजोआनो बिदिखालै, आंथ' बिदि होनना मिथियामोन ना। आयु मा होनबावदों नोङो? हायोबा बे सेंग्राखौनो नागिरदोलै, अब्लानासो मोनगोन। गासिबो सैथोआ फैखागोन। आंजों खारखांना आरो गुबुन सेंग्राजों खारबावबाय, सानना नायदो होमबा। बेफोरबायदिलाय बोरै जानो देनाय आइ बिखुनजो? बुंथारसै नामाब्रा बेखौलाय? आंथ' नंगौखौनो खोन्थाजोब्बायलै। मा नंगौ मा सैथो? इलिसाया फैब्लासो मिथिगौमोन। दाथ' बेबो बहा थांमारखो? आइ सेंग्राया लांदोंना बेखौ दा? आंनिफ्राय सेख'नानै लांदोंना? सिरि था बदतामिज। नाथाय आखाइ फारसेयैनो आखाइ गबजाखाया। दा आंनि जाफ्रामनानैलाय दस्राजोंसो थांबाय। दाबा बेबा बबे जायगायाव लांदों, बबे जायगायाव थांखो बिसोरबा? आरो आंनि खोथाखौ फोथायाबा उनाव मोनथिबा मोनगोन र'। फोरलाय आयं, रायलायनि आं बेजों। नोंखौथ' नायगोन आं र', आंनि फिसाजोल' मोनजोबथोंना। आरोथ' आंनि फिसाजोना बेफोरबायदि रावबानो बियोबानो गैखायामोन। दा नोंलाय बहानिफ्राय बबेनिफ्राय बुजिलायखो? आंहाथ' नोंनि एसेबां दं, एसेबां आंनि फिसाजोखौ लांनानै बेफोरबायदि हाबासो खालामहैनो नागिरबावदोंमोन। गगोन सानदों नामा नोङो? दालि जेबो, आंजों गैखायानोबालाय आंखौ हमबालाय बोरै मोनबावनो? मोननो ना मानो? आरोथ' माखासे खोथाखौ बुंबावलासो आङो। माने माबोरै खिन्थाबावनो आंलाय? लाजिनोबो ओंखारलायलाङो, माथो होनबावनो आरो। लाजिनो ओंखारो? नोंबो लाजिनो रोंलायगौ नामा? बे सेंग्राखौबो नांथारगौ आंनो। सोर सेंग्रा बेलाय सासेयालाय दंमारोबालाय? सोरथो सेंग्रा ओंखारलाय? नङा, मानैसो जाथावथाव बेलाय? जेन'बा बेजों गैयाबा सोरजोंथो थांखो? बे सेंग्राखौ नागिरनांगोन र'। लोगोफोर, आं बुंनोथ' सानाखैमोन, नाथाय सासे बिथाङा ओरैबायदि माने बुंहरदों आरोना। नै इमि गुन्दिनो बेफोरबायदि लिरना हरनांगौ मा गोनांथिमोन? दाहा बेबायदि लिरना हरबानो जागोन ना? औ जेन'बा कार्टुन भिडिअ बानायनायावबा मा प्रब्लेम जाखो? मानोथो बेफोरबायदि बुंहरनांगौ जाखो? जुदि मोजांखौनो मोनाबा नोंथाङा नायबानो जाबाय ना। मानि थाखाय बुंहरखो जेनेबा? मा खारनाव? ना भिडिअ मा मिस्टेक नुनानै बिदि बुंखो? नोंथाङा आंखौ बेफोरबायदि बुंहरनो नाङा आरोना। गुबुन मेरला कार्टुन दङ, नोंथाङा जायनिखौ मोजां मोनो नायब्लानो जाबाय। बास, एसेबां माने हेट खालामनो मा गोनांथि देनाय? मा खालामनायनि थाखाय? आरोथ' आं बुंनो सानो, जायफोर माने आंनि भिडिअखौ माने नायनो मोजां मोना, जायफोर आंखौ हेट खालामो, प्लिज अननानै आंनि चेनेलाव फैयाबानो जाबाय। जोंहा लाबोनांगौ, लाबोबाय थागोन। नाथाय बेबायदि आरो बुंहरनो नाङा आरोना जोंखौ। रावफोरखौनो नागिरना मोनासैना, माबाफोर बुंहरनो गोसोब्लाबो। गावजों गावलाय मानोथो एसेबां हेट खालामलायनांगौ दिनै?
जेन आंखौ नायनो हाथारि इमान बेफोरबायदि बुंहरखायोलै बिदि बुंनानै डाइरेक्ट डाउनावल' दोननो गोसो जाखायो खोमालै एसे हायो गावजों गावसो सापर्ट खालामनांगौ गोजौनिफ्राय माने डाइरेक्ट गाहायावसो दोननो नाजाखायो लोगोफोर बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय हा बेबायदि बुंहरबा एसे बोरैबा मोनो आरोहाय माखौ जेनेबा हेड खालामोथाय बुजिनो मोनला आंना हले डाइरेक्टसो बुंखायो ओइ आंथ' नंगौखौनो बुंबायना रावबो फोथायला नामा होमबा हिनजाव गोदाना नोंजों गाव गोसो जाना थांदों औ बैनाय नङाबा माथो ओइ र' आंनाव मोनसे जिनिस दं नायग्रोदो मा बेलाय माखासे खोथाफोरखौ बुंनायनि सिगां सानखानांगौब्रा बेखायनो बेयाव नायदो नोंसोरथ' आरो बुंबाबो फोथाया नालाय नायदो बेहायनो गासिबो माखासे फट'सफ्रा दंजोबो ना आंथ' आरो देखायनो सानाखैमोन ना दाथ' उफाय गैला मा फट'स दं बेयावलाय नायनो ना नाया जाखोब्रा माबोरै नायनांगौ जाखो आंलाय नोंथ' गलालै बेथा मोजां ना रागायानो दामा दामि दंखायोलै बेनाव सैमा मासि रागा दंलै नोंनाव बुथारथारगोनलै आङो मानो बिदिब्रा मिसाला स्ट'र लानो खोन्थाया नोंखौ माथो जाखो ओमफ्राय बहा गोबां नोंलाय आंनि आखाया मा जादों बे आखाइखौनो साला दंहाय बियो बे फट'सफोरा नख्लिसो बे गोदाव सोराव खेबलाबायोब्रा ओइ बाद दे फनखौनो देख्रुबखाबाय गैखाला नै सफैनायाथ' सफैबाय र' ओमफ्राय आइयालाय माथो हरसे थानो खिन्थादोंमोन सोरां जेबो नङालै आंनाथ' सोलिजोबखायो माथो जाखो हर थानायालाय मोजांसो नांथ'ला दे हर थाथ'ला मालाबा फैनोसै दे होमबालाय खालाय जि खुसिखा बिजामादै फैनायखाय आइयाबो इस नों बुङोब्लालाय बेयावनो थालांसै नामा जोङो सानैजों हजोंहायथ' माने मेरला मानसि दंखायोना आदा दं बाजै दं जायो नामा बिदि सोरां नाङा दे जोंहा आबामोन आबा हजों दंजोबो बिसोरबो फैगोन आरोलै माथो जाखो आबा सानाथ' फैखागोन मेहेरासो फैनाय नङा दा बेनोथ' जाहैबाय आरो माथो खालामबावनो ओमफ्रायथ' नुदोंना आदाया आंखौ मा बुंदों इलिसा मामिखौसो आंनि फिसाजोनोलै गाज्रि मोनदोंलै आङो बिदि होनना मोना आदाया आइलेन बाबायलांबायजों जाना माला बुंगोन आंखौ रागा जोंदों आरोहाय आरोथ' नङा सोरां दे बिनि होननाया जेबो साननाङा दे नोंनि आदाखौलाय आरो माथो ओमफ्राय जोंहा मामि इलिसायाबोथ' नोंनि फिसाजोआनोखाना माथो नंगौब्रा नंनायालाय होमबाबोथ' ना जोंनासो फिसाजो थानांगौमोनब्रा मा रावनगौमोनलै आङो मोनथिबायना नंगौ नामा नङाबालाय माथोब्रा बिराद आनलाखिलै आं मानसियानो मोनथिबायना आनलाखियानो लाजाया रावबो फिसालाफोरखौबो बामबो मोनासै आं उन्दैयाव रावबोआनो आंजों गैयामोन दा बाबा सानाबो मेहेराबो दे आरोलाय दाथ' माथो खालामनो हाबावनो सोरां नङाब्रा उन्दैयाव अननाया बेलेग ना अननो लुबैब्रा आंबो बिफा बायदि अननोनो मोनासैलै दाबोथ' आरो नै एखनबा समाव बेबायदिनो जायो सोरां माथो खालामनो हाबावनो जानांगौआ मालाय जाखायोना मामि सना सासे लाबोबावदोब्रा आंनोबो सरि आइसो नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनानानै सोरां लाजिनोसो ओंखारबाय आङो फिसालाफोरानो सानै मानि सेंग्रा गिदिर दङ माथो खालामनांगौ जाखो आंलाय माथो खालामनो मालाय सेंग्रा देरनायखौ नै सोरां जेबो नङालै नोंनि सोबानाया साया माथो आंनाव सिरि सिरि दुगैहैदो ओमफ्राय दसे थानानै न'आव थांनोसै दे आरो सुइटार आंनि लाइफ आंनि गोसो आंनि मर्जि जेरै गोसो बेबायदिनो थायो आं सोरां गोदोनि आदबफोरा खाराखै नङा होमबा नोंना जेबो नङा गोसोसो फिसालाफ्राबो उन्दैनिफ्राय रावबो अनालै आंखौ माथो खालामबावनो आरो दुखु मोनोलै जुरि दुखु मोनोब्रा आंबो दुखु मोननाङा बिसोर ओरैनो सायावल'सो गोसो सिङाव अनखायो दे सानैबो
दे होमबालाय। सोरनि मिस कल फैनानै दंफैब्रा मासेबां फाग्लिब्रा सिख्लाफ्राबो रिप्लाय हराबाबो हरसोमबाय थायो आरोना दै हरबाय थादोलै दाथ' गोसोआनो जाखायाखैना जेला फ्रि टाइम रायलायगोन आं थाथ' दे बेबि सनामोन उनाव रायलायगोन आं माने सिख्लाफोरजों रायलायाबाबो गोसोफोरानो गोजोना ना दै ओमफ्रायथ' सोरजोंबा सिरियास जानानै लाइफखौ बरबाद खालामनो गोसो गैथ'वालै आङो उदाङाव थाग्रा मानसिया बिदिखौ सहायनो हानाय नङालै नाथाय हलेबा दंआलै सासे हाथरखि जायनि थाखाय हले फाग्ला जानोबो रेडिलै आङो लाभ इउ बेबि मम डेडनो फन हरनो बावबाय माथो आं बिफायाथ' साला फनखौनो हमाखैलै बे बिमाजोंनो बेस्थ' गैया बे गावनि फिसालानि फनखौनो हमबावलायाखैना नोङो नायगोनलै नोंखौ दुगा माराल'लै बुरैसा नैबेनोनो जोंनि फिसाजोखौ लांग्रोनाया आच्छा नै माथो बिहावसाबो फैबायलै बेबा आरो मा खालामबावगोन राजुखागोन आं थै सोर सासेजों खारदों होनबावदों आरो बेखौ मोजाङै मिथिया आङो फैथोंल'ना न'आव औ आबा मेहेर बिफायालाय बोरो आं इसेबां फन हरबाय थादोंमोन हमाखै जे बेना फना साइलेन्टआवसोमोन ना बेखायनो खोनायाखैदां आबा न'आव माला फैगोन दे दायो थांगोन दे आरो एसे थाब फै इमारजेन्सि नै मानोबा आबा माने फैदोल'रा नोंसोरो इलिसाखौ लांग्राखौ मोनबाय मा होनखो इलिसाखौ लांग्राखौ मोनबाय औ लाना फैबाय आं न'आव लानानै फैबाय ओमफ्राय इलिसा मामिया दे आलासि जानाया बाद दे गलि मार' उनाव थांबाय थाबानो जाबाय दा फैदोल' न'आव हमना दोन आबा थांगोन जोङो न'आव थाबैनो फनाव गासिबो खोन्थाजोबनो हायाना फै दे थांगोन दे होमबा आबा मेहेर लाखिथ'बाय आङो दायो हरफिनगोन आं फन नोंनि आफानोबो खिन्थाहैनि आङो माथो दं दुगा मारायालाय बेफोरबायदि बुंनो हामा नङाना आबा बाद दे दङ दे दायो फन खालामफिननो खिन्थागोन आङो इलिसाखौ लांग्रा सेंग्राखौ मोनबाय बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय एबारथ' हिनजावखौबो मोनसिगोन न'आव थाबैनो थांनांसिगोन होनबाथ' बेबा मा जादों मा मादों थांबासो मिन्थिसिगोन ना मिजिं नै माथो सेंग्राया बिसो नामा आयु माबे सेंग्रा बुंनाया सैथोमार ना बिदिबा आंनि इलिसाया बे मिजिंजोंलाय मारै र' मानो फैदों नों बेयाव बोरैसा आं रायलायग्रोनि मा रायलायबावनांगौ बेजोंलाय आफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नै मामि इलिसा ओमफ्राय नोङो मिजिं बाबुजों दस्रा हौवा होननाया बेनो जागोन आं होमबा नों दस्रा सासेजों खारबावनाया बेसो मा इलिसा माला आंजों खारखोलै मा बुंलाबायदों नों बेफोरखौ आफा नाथाय मामि इलिसा नों बहा दंमोन ओमफ्राय नों मिजिं बाबुजों माबोरै फैखो लासिं खालामखांना मा मोखां लाना फैबावखो आयौ बुरैसा जोंनि इलिसा मामिजों नों मानो बेफोरबायदि बुंखो बेखौ बुंनो बेजों नङा बेजों खारना बेलाय दा नुबायना मेगनजोंनो सोरजों फैदों बे बाथ्रायालाय माथोमार लाब गैया इमि लाब गैया नोंथ' आरो गथ' मोनथिबायना आफा आरे आयं खालामनो नागिरदों नों बेफोरखौ बे न'आव नोंनि थाखाय जायगा गैला जेबो बेजों नङा बेजों ना जायजों फैदों दा बेजों थां नोंनि खोथा सानब्ला खर'आसो सायो दा जेबो खोनासं दरखार गैया मिजिं लांखाबाय जेला लाहैदो थां हाबा लाहैदो मा बुंखो आं हाबा लानो सासेखौथ' थगायना खारबाय नङा होमबा नों लाहैदो थां आरे दादि आंथ' बिदि जेबो नोंसोर मा नंगौ मा नङा बेयाव फोरमायनो गोनांथि गैला ओंखारलां सानैबो साला आरो मिसाला फिसाजोखौसो मोन्दोंना नोङो साला नों मोजाङैथ' दङ ना आफा बेफोरखौ मा खालामदों नोङो आरे आयं खोनासंबाय थाना मानो बिदि बुंलाबायदों नोङो बुरजा जाबायसो दे सानैखौबो न'आव फैग्रोना रायलायग्रोथों आयं
गिसिखार मिजिं I'm so sorry. अरजा न'आवथ' हाबनो होदोंना बिसोरखौ? नाङा बेबायदि फिसाजोखौथ' थैस्रांनायानो साबसिन। नोंनि आफाया गोरोन्थि बुजिबायलै जेरैबायदि सानदों बिदि नङाथ'ना इलिसा। आंनि खोथाखौनो खोनासंनो नागिराखै। नों रायलायबा आं रायलायहैगोन होदो। दा थांखा। आंनि खोथाखौथ' खोनासंग्रोना आफा। ओमफ्राय मा बुंनो बुंबानो जाबाय। बुंनांगौ मा दं? मोनथिनांगौ मोनथिखाजोब्बाय। नाथाय माखौ? इलिसा नों न'आव फैबायना नाथाय बेवहाय गासैबो मिथिजोबखाबाय। नों बेयाव? नै माथो जागासिनो बेयावलाय? नोंथ' बेखौ मोजां खालामासैलै इलिसा। आंनाव मा खमि दंमोन देलाय नों जे आंखौ गारना बे लर फय-फयजों खारफाबाय। मा होनलाबायदोंलै नोङो? नोंनि एसेबां हिम्मत बेफोरबायदि बुंनो? दाथ' आं खिन्थानांगौ खिन्थाखाजोबखाबायानो। मा खिन्थादों नोङो? बेनो गासैबो सैथोखौनो। दाथ' जों मोनथिखाजोब्बायानो ना। मा बुंलाबायदों आयं? नों जेबो मोनथिया सान। आफा बे मानसिया मोजां नङा।